बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे भिजनारि इनिशिएटिभ माने मोनसे गोजान नोजोर आरो थांखिजों जि लानाय 68थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फरायसा सान आरो बे फरायसा सानखौ थांखिनानै दिनै सानसे सिगां बिथांमोना बिजनि ओनसोलनि स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय आरो गोबां इनस्टिटिउशननि लाइमोनफोरखौ प्राय बेयाव 700नि बारा बर' जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लाफैदों युथ कनक्लेव लादों स्पेसियेलि बेयाव माहारिबादनि सायाव सोलोंथाइनि सायाव आरो जोंनि लाइमोनफोरा मोगा-मोगि जानाय जिखिर माने जेंना जेंसिफोर दङ आरो बिथांमोननि जिउआव मालाबा नार्भासनेस मालाबा फ्रास्ट्रेसन मालाबा गोबां थासारिजों काउन्टार जायो बे गासै जेंनाफोरखौ लानानै सावरायलायनाय आरो जोंनि आलासिफोरनि गेजेरजों मिथिहोनाय मटिभेसन आरो थुलुंगा होनायनि मोनसे थांखिजों बे हाबाफारिखौ लादों थारैनो बेयो जोंनि थाखाय बाख्नायथाव हाबाफारि आरो इन्टायर बिजनि साब डिभिजननि स्टुडेन्टफ्रा बेयाव बाहागो लाफैदों इयुथआनो दिनैनि इयुथआ बर' हारिनि फिउचार आरो दिनैनि इयुथखौ लानानै बर' हारि दानायनि सिमांखौ जोङो नुदों इयुथखौ गारनानै लाइमोनफोरखौ गारनानै हारि दानाय हारिनि थामोनथा रैखाथि रक्षणाबेक्षणा राफोद जानांगोन मोजां जानांगोन बिथांमोनखौ गारनानै मालाबाबो बे सम्भब जानाय नङा आरो बेखायनो इयुथखौ नागारनानै हारि दानायनि जों सिमांखौ नुनो हाया दा बेखायनो जोंनि स्पष्ट बाथ्राया जाहैबाय जे दिनै बर' हारिनि लाइमोनफ्रा अख्राङाव थांनांगौ माउन्ट एभारेस्टआव थांनांगौ प्रफेसार जानांगौ फोरोंगिरि जानांगौ डाक्टार इन्जिनियार जानांगौ स्पर्ट्सनि बेलायाव नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव सहैनांगौ कालसारनि बेलायाव नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव सहैनांगौ जों दा गावनि लेभेलाव जि जुजिनाय जि मोनसे थासारि दंमोन बेखौ जोङो बे बेरियारखौ बारनानै जोङो मुलुगनां पर्यायाव जोङो बादायलायनाय बा कम्पिटिशननि लेभेलाव जोङो गावखौनो प्रिपेयार खालामनांगोन आरो इनोभेटिभ आरो इनोभेशनखौ सिगाङाव दोननानै जों खामानि मावोब्ला मेलेमखौ जों जुदि मोजाङै बाहायोब्ला गावनि थांखिनि सायाव जुदि मोजां जोंहा डिटारमिनेशन आरो कनसेन्ट्रेशन थायोब्ला साफ्रोमबो इयुथआनो जिउआव जाफुंसार जागोन फेलार जानायनि खुनु बाथ्रा गैया आरो स्कुल ड्रप आउट खालामनाय कलेज नागारनाय मुम्बाइ हारियाना दिल्लीयाव खामानि माने नागिरनानै थांनाय फरायनो जथेस्थ' स्कप दङमोन न'आवबो सापर्ट सिस्टेमा दङ खिन्थु गोबां थासारियाव आसखान्दै माखासे मानसिफोरा बे लाइमोन समाव माने बिथांमोना माखासे फाखनाव गोलैनानै थांनाय जों नुयो बेबायदि थासारिया जाहाथे दाजाथों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि लाइमोनफोरखौ बेंखननानै मोजां बोसोन आरो मदद आरो सापर्ट सिस्टेमनि गेजेरजों आवगायलांनानै हारिनि सम्पद हिसाबै बिथांमोननो मोनसे जि सुबिदा आरो थासारि दाना होनांगौ दिनै सान्तिनि परिबेशआव बिथांमोना हान्ड्रेड्स अफ स्कप दङ थाउजेन्ड्स अफ केरियार दङ आरो बिथांमोना जि गोसो बेखौनो मावनो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा वी आर रेडि टु सापर्ट वी आर एभ्रिवेयर आरो बेखायनो आं खावलायो जे लाइमोनफोरा निराशा जानायनि बाथ्रा गैया बिथांमोना गावखौनो सक्तिशाली हिसाबै दा आरो सोलोंथाइखौ गारनानै हारि दानायनि सिमां नुनो हाया लाइमोनखौ गारनानै हारि दानायनि सिमां जों नुनो हाया सोलोंथाइ आरो लाइमोन युथ आरो इडुकेसन बे एबसुनि गुबै मट' आरो बे मट'जों बर' हारि दानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि आदर्शखौ मावफुंनायनि थाखाय एबसुआ हाबा मावगोन जोंहा गुन गोनां सोलोंथाइनि जि जावरिखांनाय बे हाबाफारि दङ बे हाबाफारिनि आधाराव गोबां खामानि सोलिगासिनो दा आंनि बिमा राव आंनि इयुन बा बिमा रावनि सोलोंथाइजों इयुन दानायनि जे मोनसे केम्पेइन एनरलमेन्ट केम्पेइन सोलिबाय थादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सिभिल सार्भिसनि ओरिएन्टेसन केम्पास गायसननायनि हाबाफारिया गोख्रैनो जागोन अलरेडि जोङो बिथांमोननि जि मोनसे जि सेल दङ बिथांमोनजों जों सावरायबाय रेजिस्टारजों सावरायबाय आरो माखासे जोङो फैबाय थानाय समाव गोदान बिथांखि लानानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो हाबा मावगोन गोजोन्थों।